बड'लेण्ड बुब्लिया मोनसे रादाब लानानै फैदों। 2030 मायथाइनिफ्राय मानसिफ्रा थैनो रोंलानो, असुर मोदाय हारिनि बायदि जासिगोननो। 2023 सननिफ्राय बेफोर हिस्ट्रि बुरन्जिखौ बहा मोनखो? 2030 मायथाइनिफ्राय जा बड'लेण्ड निउसाव नुजाफैदों आरो। 30 बोसोरनि उनाव असुर फोलेरनि मोदाय हारि बायदि जों सुबुं माहारियाबो थैनाय नंला। बिराद खान्थि मथे रायजो मोनजालांसिगोन, जुगु जुगु अन्थाइनि जिउ जासिगोन आरो। बेफोरखौबा बहा मोनखो बेफोर निउसखौबा? बेफोरबा नंबां जांबां, बेफोर नंगोना नङा? रायजोफोरा फोथायो नामा बेखौ? फोथायो नामा नोंथांमोना? फोथायोना फोथाया कमेन्ट खालामनानै हो। आरो 2030 मायथाइयाव बेफोरबादि असुर मोदाय हारिनि जिउ लानानै थागोन होननाय बहाबाफोर मोनदों नामा बिजाब? नोंथांमोना कमेन्ट खालामनानै हो। बा नोंथांमोनाबो जुदि बेफोरबादि 30 बोसोरनि उनाव थैयि बा जिउआ गोमायि बेफोरखौ फोथायोना फोथाया कमेन्ट खालामनानै हो आरो। बेफोरखौ बहा मोनखो? बिसोरबा बुरन्जि हिस्ट्रि बेफोर बिजाबनि लिरनायखौबा बहा मोनखो? बिथांमोना डिटेल्सै लिरनायखौबो फोरमायना होयोबा मोजां जायो। माबे बिजाबनिफ्राय मोनदों, माबे सोर लिरनाय, बबे हादरनि सोर साइन्टिस्ट, सोर गोनोखोगिरि, सोर बुद्धिजिबिया लिरनाय, बबेनि साइन्टिस्टआ लिरनाय, बा सोर साइन्टिस्ट बहानि, बेफोरखौ डिटेल्सै फोरमायना होयोबा जों मोजां मोनो, गाहाम मोनो आरो। नङा होमबा? जोंबो आबां जाबां बेफोरबायदिखौ जोङो खोनाबाय थायो, नङा होमबा? जोंबो डिटेल्सै मिथिनो मोनोब्ला मोजां जायो, नङा होमबा? जोंहा माबायाबो आसाम आयेन आफादनि 15थि रां बावजाया जोंहा दिनैनिफ्राय सोलिगासिनो। रां बावजा सेसना जोंनि आसामनि 15थि, बेयो दिनैनिफ्राय जोंहा रां बावजाया सोलिगासिनो आरो। बेयो जाबाय बेदरा। आं दरसे जानायनि उनावलाय माबायदि? मानो नाङा? फुङाव माया जानायनि इयाव? दरसेब्रा, आं गोदायाखै नामा? निखो गोथाव जायो बनजुस। दरसे जानायनि गोथाव जागोन ना जायाखै? दाउ फिसायाखै गोथाव जानाय नङा। जादों गोथाव। आं मिथिखाना फैग्रोनि। दिनै दा ओंखाम जानोसै। गोथाव जादों। र' खमा नायखाजोबनांगोन बेदरा सबनोबो। ओमफ्राय नोंबो जानोसै? सारा फैबाय नै जोंना। मा? दा फैदों आङो फरायसालिनिफ्राय। बहानिफ्राय फैखो नोंलाय? आं फरायसालिनिफ्राय फैदों। मेरला स्कुलाव थांनायानो नै खारबोलायबायलै। ओइ बहानिबा फैदो जोंहानाव। नै फारौ जाग्रा फैदो। ओइ बहानिफ्राय फैनाय नोंलाय? ओइ बहा थांनायमोन? मा खालामनो थांनाय? दानो स्कुल गबाय? दानो गबाय? नंगौना नङालै? स्कुल गोमारबाय दानो? एसां थाब गबाय?